थामहिनबा बर' सावथुन मुलुगाव साखनद्रि हिसाबै मुंदांखा नंगौना मेडाम ना नङा माने इसिबां रागा जोंदों आच्छा गतिके जोङो बे समाव महिनी रामसियारि मेडामखौ जोंनि बानजाय आफादनिफ्राय गांसे आर'नाइजों बरायनानै लानो थाखाय आङो खावलायबाय साबायखर थाबाय आब'निसिम जोंनि बे गोथार हाबाफारियाव नुजाथि फैनायनि थाखाय आरो बे समाव आङो आब'खौ बिथांनि हाबाफारिखौ जागायजेननो थाखाय खावलायबाय फंबाय गाज्रि मोननो नाङा तारमाने रायजोफ्रा दहायनिफ्राय मिनियाबो खियाबो गुजुआबो ओमफ्राय माबा दम दम जाखांनानै बोथिसे जाखांनानै जिरायनानै माबा मिनिया आखाइबो खबा रावखौबो ओमफ्राय रागा जोंदों आङो बैया जिरायनानै फंबाय बे कारनावनो आङो बुंदों मा रागा जोंनानै देखायदों माबायदि नुदों नोंसोर आं रागा जोंनायाव बेबायदिनो नोंसोरबो जिरायबाय थादों एफा खनगिरिफ्रा खनदों मोसागिरिफ्रा मोसादों बुंग्राया बुंदों आखाइबो खबा बे केमेराखौलाय मा लादों बेखौलाय मान गिदिर केमेराखौ नोंसिनि आखाइ खबनायबो नुवा मायाबो मिनिनाय खेबसे रायजोफोर आखाइ खबनाय आखाइ खब हाजासे थाबाय थायो मिनिनांगौ एसे मानसिनाव मिनिनाय गैयाबा बेमारजों मालाबा बुंफबना थैगोन नोंसोरो मिथिगौ ना मिनिनाय रागा जोंनाय दुखु मोननाय गाबनाय जोंनाव दंजोबो बेखौ देखायनो रोंनांगौ आंहाबो न'आव बेमारि बिथा सिबाखौ गारहोदों बेयाव आं बेमारि दं होननानै बेयाव सिन्था खालामबाय थाबा माबा जागोन नामा दे बुं बेमारि दङ थेवबो आं बेयाव रंजानो फैदों नालाय रंजानानै गालांगोनहाय दे जोंहा दिनै बाथौनि गुरु मानिसिम आङो आंनि अननाय आरो सिबिनायखौ गतिके रायजो राजानिसिम आं बेखौनो बुङो जाहाथे जोबनाय लोगो लोगोनो आखाइ खबो मानसिया गाखोनाय लोगो लोगोनो आखाइ खबो होमबाना जों मोजां मोनो दै रायजोफोर गाज्रि मोनाङा दे आरो खेबसे बुबावनाय ओरैनो बुबावनाय खेबसे बुनाय आखाइ खबबा खेबसे गोसायैनो बुना लांदोंमोन एखे मुकालमा सरथेबारि बेनिफ्राय ओरैबायदि नायनो मोजां सेंग्राया सिंगार जोङो बेबायदि ग्रिन रुमाव जिरायदों ओमफ्राय दा बे मेथाइ रोजाबसिगोन बिसिनि भाखायाथ' बेलेग आं नोंथांमोननि सिगाङाव दोंसे गिदो गायनो अखारदों होनदों बर' गिदो गायनो बोजोंगालो होनबाय मा राव नोंनिलाय गिटारस्रियाबो थानो हाला मिनिनानै आंबो थानो हाला बिसिनिसो भाषा दे काका मख्लैगालो होनलायलायथारबाय बियो मालाय बोजोंगालै मख्लैगालै बोजोंगालै मख्लैगालै आंथ' मिथिया काका बा मा बुजिगोन दे नोङो बे थाथ'बाय आरो नेक्स्ट पार्ट खनबावबाय बियो जुबिनदारनि बर' मेथाइ सिरि सिरि मोथो मोथो बेखौ दा रोजाबनो लालायबाय मा होनदों मिथिगौ ना खोरि खोरि मोथो मोथो महरा नोंनि गोखोआ आंनि मा बुजिखो गोसोखौ गोखो होनो मिथिबाय खोरि खोरि सिरि सिरिखौ खोरि खोरि होनो बिसिनि भाषायानो बेनो आनिफ्राय आंहाथ' बिब' होदों बिदि आंहा आब' होदों आब' हाबा जानाय ओमफ्राय क्लास 7, 8आव थांनायाव आं आलासि जाहैदों आङो बे माबा गुवाहाटि गणेशपारा दै बाथौ मन्दिर होनो आरो दै जोङो गीताश्री आं आरो सासे बिनानाव बायदि आरो क'क्राझारनिमोन बियो भारा थायोमोन जोङो गरसुगाव थांदोंमोन बेनिफ्राय ट्रेकाराव होमबा समाव ट्रेकार दङ दिनै 6 बोसोर 7 बोसोरनि आगोल दै बाथ्राया गरेस्वरनिनो होनदों आरो फंबाया दै गाज्रि मोननो नाङा बे माने गथ'आ बुंबाय आरो फंबाया आंखौ होनदों ट्रेकाराव जोंबो गाखोबाय गरसुगाव थांगोन ओमफ्राय बेबो गरसुगाव भरलुनिफ्राय गाखोना फैदों बियो गरसुगाव थांगोन ओमफ्राय आंखौ नुनानै उनथिं ट्रेकारनि उनथिं आं जिरायदोंमोन ओमफ्राय गथ'आ होनबाय बायदेवा होरियाव होरिदोंमोन नामा होनना बुंदों आंखौ बायदेवा होरियाव होरिदोंमोन नामा होनना बुंदों ओमफ्राय आं सिन्था खालामदों मा होरियाव होरिदोंमोन
थारमाने फिल्माव होननायखौ आंबो होननायसो होरिथ'वाखै होनना बुंदों आंबो बुजिबाबो बुजियाबाबो बिनि फिनखौ होदों आंबो होरिथ'वाखै होनना बुंदों ओमफ्राय बिदिनो थांबाय ओमफ्राय थाङै गरसुक मोनबाय गरसुक मोननायाव बे गथ'आ होनबाय बायदेव आङो बेयावनो होरिनोसै दे होनबाय ओमफ्राय ओंखारसिगोन बियो आं बेयावनो होरिनोसै दे होनबाय दे होरिदो दे होनना बुंदों आंबो आरो बायदेव माब्लाबा गादानै आरो होरिबा आंखौ होरिबावदे होनना बुंदों थारमाने फिल्म माब्लाबा गोदान बानायब्ला आंनो खिन्था होननांगौमोन नामा होरिबावदे होनदों थारमाने होरिनानै प्रथम जागायनानै होरिनानै जोबलांदों बाथ्राया नोंबा मा बुजिगोन दे नोङो होरिनायजोंनो जोबलांदों गाज्रि मोननो नाङा थारमाने बेबो बेसारा माने बिदि